गिबियावनो दुलाराय बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसानिसिम मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि फारसेनिफ्राय गोदान बोसोर इंराजि गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बावहरबाय आरो फैबाय थानाय मागो दमासिनिबो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। अबंलावरिनि खाथियाव जों आरज गाबदों जोंनि साफ्रोमबो बर' फिसाया फैबाय थानाय बोसोराव बयबो आलो गोजोनै थांना थानो हायो, गावबा गावनि साननाय हनायफोरखौ मोगथां महर होनायाव अबंलावरिया अराय सम नोंथांमोनखौ मदद होयो। मोनफ्रोमबो न'खराव अनलायनाय थायो, बयनियावबो जौगासारनाया फैयो, बिनि थाखाय गाहाम हामलायनाय बावहरबाय। 2018 मायथाइयाव गोबां मोजां खामानिफोर जादों, गाज्रि खामानिफोरबो जादों। जोङो गाज्रि खामानिफोरखौ जोङो सोदांनांगोन, फोजोबनांगोन। जों बयबो मोनसे गोजोन आरो जौगासार समाज दानायनि थाखाय खामानि मावदों। ओंखायनो बर' माहारियाव माबाफोर गेना गोरोन्थिफोर जादोंबा, बायदिसिना जेंनाफोर जादोंबा बेखौ फोजोबनायनि थाखाय जों बयबो खौसेयै दावगालांनांगोन। बावैसो थांनाय बोसोरफ्रावबो जादोंमोन आरो बावैसो जिफोरखौ नुदों मटर साइकेल सालायनानै सौग्रावलाबायनाय, फेसबुकफ्राव माने मेसेज होनानै सोरबा पुलिसजों हमजालाबायनाय, बै थासारिफोरखौ जोङो फोजोबनांगोन। समाजनि गेजेराव बे गाज्रि थासारिफोरखौ फोजोबनो हायाबा मालाबाबो जोङो मोनसे गेबें समाज दानो हानाय नङा। दा बेखौ जों बयबो नोजोर होनांगोन। दा खोनानो मोन्दों बावैसो दैजिं फेस्टिभेलावबो बेबायदि जाथायफ्रा जादों, बेवहाय गोबां जौ लोंनाय जादों, जुवा गेलेनायबो जादों। दा बेफोरखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा साननांगोन, मानोना जौ जुवाजों जोंनि समाजा अराय सम जुजिबोदों। जुवा गेलेनानै सोरबा मोनसे माहारिया जौगासार जादों जोङो बेखौ बुंनो हाया। जोङो नुहुरा बे जौ जुवानि थासारियावनो गोबां समाजा गोदोलांनायखौसो जों नुनो मोनो। आरो जों बर' बायदि मोनसे हारि, जि हारियानोखि रांखान्थियाव गोग्लैसोनाय, जोंनि साननाय हनायफ्रा नांगौ बायदि दाबो जौगानो हायाखै, बेबायदि समाजाव बेफोरबायदि थासारिया मालाबाबो गरायथाव नङा। दा बिनि गेजेरजोंनो आङो गासैबो दैदेनगिरिफोरखौ, साननो हनो गोरोंफोरखौ खावलायदों जे बेफोरबायदि बिथिंनिफ्राय जोङो उदां जानांगोन। बबेबा मोनसे फेस्टिभेल एबा फोरबो खुंनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया, जों बेखौ बयबो हास्थायो। नाथाय फोरबो खुंनायनि मुङाव माबाफोर गाज्रिफोर जादोंबा बेखौ सोदांनानै लानांगौ, जों बेखौ खावलायदों। आरो गोदान बोसोराव बड'लेण्ड जि जेंना, बेखौ अराय सम सुस्रांनायनि थाखाय जों गोख्रों खामानि मावनांगौ, बयबो खौसे जानांगौ।